उखैनायनि दाउ हाबजासेनिफ्राय सिखारनायनिफ्राय दाउ हाबजासे अनलिमिटेड खामानि समझ रहे हो आप समझ रहे हो ना A few moments later. समझ रहे हो आप समझ रहे हो ना मा आबाद मावगोन होनदों बेहाय आदा आलु ओरैबायदि हाइब्रिड आलु औ एक बिगायावनो 100 मन बख'गोन मोजां मेंबाय नामा मेंबाय गोबां मानसिफ्रा बुङो हादानाव मान बोरायो हादानाव मान थाब बोरायो खार'ना बेनो नै बोलोनि खामानि जेब्लायबो ककेरेक' होननायनिफ्राय लानानै ककेरेक' होननायनि दाउ हाबजासेनिफ्राय सिखारनायनिफ्राय दाउ हाबजासे अनलिमिटेड खामानि जास्ट दै लोङो ओंखाम जानोल' एसे रेस्ट बेबायदि मावनो सोरबा बोराया जायो सोरबा थैया जायो सोरबा एक्सपायार जायो नोंसोरो आराम डिसिसन लानानै मा बुजिनो समझ रहे हो ना हादानाव मावनानै जानांगौबा 100 years जोरनांगौबा only 50 years 45 years हाफारसिना गैखायाना गैया सेस गोसो जायोला जोंबो नोंसोरखौ बिराद गाज्रि खालामनो हायो आरोखि मेडिसिन होनानै आबाद बख'नो हायो खिन्थु जोंनि गोसोआ बिदि नङा जों फ्रेश माल बख'यो कुनु केमिकेल गोनां बुस्थु जों होआ हादानाव एभेलेबेल हासारखाय जों ओरैबायदि फ्रेश गोबोरखि हासारजों ओरैबायदि मोजां आबाद दिहुनो आरोखि जों गुबुन माखासे मेडिसिनफोर होयोब्ला जायो नोंसिनावबो गोबां बेमार आजार जागोन बारा जायोब्लाबो खिन्थु जों बिदि होआ जायफ्रा गोदान टेकनिकजों आबाद मावनायखौ नायनो मोजां मोनग्रा बेखौ साबस्क्राइब खालामनानै ला गोबां आलु फान्थाव बैग्रि वाटारमेलन बायदि जोङो प्लानिं खालामदों आरो मावगासिनो दङ आरो आंनि भिडिअ गोबां नोंसोर नुखाबाय बैग्रि एरि मावनाय जे बेयाव आलु गायगोन 3 बिगा जागोन बेनिफ्राय कबि गायबावगोन जों बायदि गायगोन जायफ्रा बेबायदिखौ मिथिनो लुबैयो साबस्क्राइब खालामनानै कमेन्टनि गेजेरजों सोंहरदो माबायदि मावो मा हासार होयो माबायदि टेकनिकआव मावनांगौ खनबेसे हालेवनांगौ गासैखौबो डिटेल्स मिथिनो लुबैनायनि गेजेरजों टटेल नुजोबगोन स' लोगोफोर दिनैनि जोंनि नैबे हादान एरियायाव जोंनि आबाद मावनाय मा खामानिखौ जास्ट ब्लगनि गेजेरजों नोंथांमोननि शेयार खालामबाय बेनिफ्राय बेयाव जों गाबोन हालेवगोन मै होगोन हाग्रा गारबावगोन आरो मै होबावगोन बेबायदि स्टाइलावनो जोङो मावगासिनो मावलांगोन आरो माब्ला गायगौ सानसेजों गायनांगौ आरो बेसेबां देस दोनो आरो मा जोलैया मोजां माने फिथाइ थायो माबा मोजां माने बिदर थाङो होमबा नेक्स्ट भिडिअआव नायसैना माबायदि जायो आबादा नुनो मोनगोन आरोखि नेक्स्ट भिडिअआवहाय माबायदि जायो आं नोंथांनो खोन्थाबाय थागोन नैबे आलु आबादनि सोमोन्दै स' लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनिसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामो दाउ बाय नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय थेंक इउ